नायनो हागोन आरो नै नोंथांमोना माने कनफिउस जाबाय थादोंमोन नालाय बेलेगनिखौबो होनो हागोन होननानै बिनि थाखायनो आङो दिनै नोंथांमोननो खोन्थाखाबाय आरो नै बे खुलुमबाय बयनिसिमबो आं दिनै बे भिडिअखौहाय माखासे मानसिफोरनि कुइसन खालामनाय एबा माने शक जानायनि थाखाय आं बे भिडिअखौ नोंथांमोननिसिम क्लियार खालामनो थाखाय आरोबाव खनसे फिन भिडिअआव फैफिननाय जालायबाय ओमफ्रायो दिनै माने मानसिफ्रा सानदों आरोना जोंना एनिथिं मिस नोंथाङाबो सानदों आरो माखासे मानसियाबो सानदों जे बे फैसाया बोरै हाबथावथाव बेबायदि होननानै बुंदों बे 2 लाख फैसाया बोरै हाबथावथाव बेबायदि होननानै बुंदों बिनि थाखायनो दा बिसोरो भिडिअनि गेजेरजों फोरमायदों आरो ओमफ्राय दा आंबो बे बिनि प्रुफखौ लाबोनो थाखाय आंबो बे भिडिअखौ दिनै लानाय जाबाय स' नोंथांमोना नायनो हागोन आरोना बे फैसाया आंनि नंमारगौ नंमारा बुंदोंदि जोंना एनिथिं मिस नोंथाङा बुंदोंदि बे सोरनि एकाउन्ट सोरनि नाम बेबायदि होननानै बे भिडिअनि गेजेरजों बुंदोंमोन बेखौनो दा आङो खोन्थानोसै आरो नोंथांमोननोहाय बे सोरनि एकाउन्ट मार ओमफ्राय सोरनि नामाव मार बेखौ खोन्थानोसै आं दि स्क्रिनाव होदोंमोन जे बे फैसाया एकाउन्ट नाम्बारबो सिनाया नालाय बिनि थाखायनो बयबाबो बे खोथाखौ साननो थाखाय गनायना लानो थाखाय गोब्राब जाखागोन बिनि थाखायनो आङो दिनै नोंथांमोननो खोन्थालांगोन आरो स' नोंथांमोना नायबानो जाबाय नै आंनि आखायाव पासबुकआ दङ आरो आंनियाहाय आरो नोंथांमोना दायो बेखौ नङाबो साननो हागौ बिनि थाखायनो आं नोंथांमोननो बेखौहाय आङो खोन्थानोसै आरो माने खाथियाव लानानै नोंसोरनो डाइरेक्ट प्रुफबो लानानै खोन्थागोन आरो आङो स' नै नोंथांमोना नायनो हागोन आरो नै नोंथांमोना माने कनफिउस जाबाय थादोंमोन नालाय बेलेगनिखौबो होनो हागोन होननानै बिनि थाखायनो आङो दिनै नोंथांमोननो खोन्थाखाबाय आरो नै बे आंनिनो नोंसोर बुंदोंमोन ना सोरनि नामाव होनना बुंदोंमोन नै बे आंनि नामावनो ओमफ्राय आरो नामखौथ' नुवाखै नालाय एकाउन्ट नाम्बारखौ लास्टाव नुदोंमोन नालाय 040 नुदोंमोन दा बिनि फुल माबाखौ नाम्बारखौ नायनानै लास्टनिखौ नायनानै सोरनि नायबानो जाबाय आरो नंखाय सानबोदोंबा आरो आं नोंथांमोननो प्रुफ देखायबावगोन आरो नै नाय बे आंनि माने माबा होनाय दंखायो सहि होनाय दंखायो बे फट'आ आंनिनो नोंथांमोना नायनानै ला आंनिनो ओमफ्रायो बिनि उनावहाय नोंसोरो फोथायाखैमोन नालाय बे 2 लाख फैसा हाबनायखौ ओमफ्राय दा बिनि थाखायनो आङो नोंथांमोननो खोन्थानोसै आरो नै फारि फारिबो लानानैनो नै आं माने थाब सिनायथों होननानै बिनि थाखायनो आङो नैबेहायबो रेड कालारनि बोनानै होनाय जाबाय आरो ओमफ्राय दायो नै नोंथांमोना नायदो नोंथांमोना नायनानै लानो हागोन दे आंना 27 थारिखआवहाय इउएस डलारनिफ्रायनो फैखानाय आरोना नै नोंथांमोना मोजां रोखा नायनानै लाबानो जाबाय इउएस डलारनिफ्रायनो फैखानाय 2700.41 @81.26 बेखौहाय इनटु खालामबानो नोंथांमोनाबो हमनो हाखागोन बेसेबां 2,19,435 बेबायदि मोनहैखायो इनटु खालामबानो नोंथांमोनाबो इनटु खालामनायनानै नायबानो जाबाय ओमफ्रायो आं थगायाखै आरो नै नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरो नै बेयो आंनिनो मार बियो आङो मिसा बुङाखै माने बयबाबो सानखागोन जेनेबा बेलेगनिखौबाबो स्क्रिन मारिनानै होनोबो हायो होननानै बयबाबो कनफिउस जाखागोन दा बिनि थाखायनो आं नोंथांमोननो स्र' खोन्थाखाबाय आरो नै मोजाङै नायनानै ला सोरनि मार आरो खेनसे देखायबावनोसै आं नै सोरनि नामाव नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय बे नाम नोंथांमोना नै नायनानै लादो नामा आंनिनो आरो बे एकाउन्ट नाम्बाराबो आंनिनो आरो नंखाय सानबोदोंबा बिनि प्रुफबो दंबावखायो नै सोरनिनो नायबानो जाबाय नै आंनिनो बियोहाय सिगाङावबो एसे फुललाला जाबाय आरो नै नोंथांमोना मोजाङै नायनानै ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन नै आंना 23 थारिखआवहाय इउएस डलारनिफ्राय नै नायनानै ला फुललाला जाबाय 105.4 इनटु 81.32 दा बेखौहाय नोंथांमोना इनटु खालामबानो बेहायबो नुनो हागोन नै एसे फुललाला जाहैबाय 8,571 जेब्लानाखि आंना बे फैसाया आङो जेब्ला फेब्रुवारिनिफ्राय मोनसे आपडेट फैदोंमोन बयबो इउटुबारफ्रा मिन्थिगोन बे आपडेटखौहाय आङो खालामाखैमोन फेब्रुवारिनिफ्रायनो आरो बिनि थाखायनो आंना बे फेब्रुवारिनिफ्राय आंना मोनसे बायजों बेबायदि उनावसो बे प्लास जानानै खिन्थिनो मोनखोना 100 सिलभार प्ले बाटन मोनखांनायनि उनाव उननिसो माबा मोनसेनि थाखाय बे हाबखो आंबो मिथिला ओमफ्राय सोरबा जुदि आंनो बे फैसाखौ सोना हरोबा नोंथांमोनाबो मिथिखागौमोन बियो इउटुबनिफ्रायनो फैनाय इउएस डलार होनाय दंखायो बिनिफ्रायनो फैनायथ' नोंथांमोना मा सानबावगौ बे खोथाखौहाय दा आङो माखासे फेब्रुवारिनिफ्राय आङो आरो आपडेटबो खालामाखैमोन आं फेब्रुवारियाव मोनसे आपडेट फैदों बेखौ खालामाखै आङो बेखौ आङो एप्रिलावसो आपडेट खालामजोबदों आरो ओमफ्राय बिनि उनाव होनो हागोन आंहा मोनसेल'सो $100 दङ मेआवहाय
एप्रिलावथ' आं आपडेट खालामबाय बिनि उनावहाय मेयाव बे मोनसे खोथाखौ खोन्थायाखै जेनेबा नोंथांमोनाथ' आंखौ सानो फेसबुकआवबो बिराद फैसा खामायो होननानै बाट आङो फेसबुकआव फैसा थाइसेबो मोना बिनि थाखायनो आङो दाख्लैयो जोंनिनो दादि जानायखौ आङो बे खामानिखौ माने एकाउन्ट नाम्बार होनायनि माबा फैदोंमोन आरो मेसेज दा बेखौ आङो रोङिखाय जोंनि दादिखौनो आं बानायनो होदोंमोन ओमफ्राय दा बेहायो फेल जादों आरो एकाउन्ट नाम्बार होनाया बेबायदि फेल देखाय फैदों आरो नोंथांमोना नंखाय सानदोंबा आङो बेखौबो खोन्थानो हागोन आरो आं फेसबुकआव थाइसेबो फैसा मोना ओमफ्राय दा बिनिबो बोरैबा जाफ्लांबायनानै बिनिबो हाबखो ना इउटुबनिसो डाइरेक्ट खेनसेयावनो मोनखो ना सोरबा प्लेबटनसो माबा मोनसे मोनखो आङो बेबायदि होननानै आंबो कनफिउस जानानै थादों आरो बाट बे फैसाखौथ' नोंथांमोना नुखाबाय रावबो सोना हरनायानो नङा US डलारनिफ्रायनो फैखानायबा नोंथांमोना बे खोथाखौ माबोरै जेनेबा सानखो दे बेलेगा हरदों होननानै दा नोंथांमोननो आं रोखा रोखा देखायजोबखाबाय बे फैसाया रावबो हरनाय नङा आंनि बे इउटुबनिनो जागोन जेनेबा आंबो मिथिला मानि हाबखो ओमफ्राय दा बेनि थाखायनो नोंथांमोना नुखाबाय बे SBI बेंकआहाय माने ब्रान्चसोमोन आरो फिसासोमोन दा बेखौ दाख्लैसो गिदिर बेंकआवहाय आङो बेखौ माबा गिदिर खालामबाय आरो दा बेनि थाखाय फिसा बेंकआवहाय ब्रान्चनि थाखाय आङो बे फैसाखौहाय 30,000नि बारा बख'नो हायामोन बिनि थाखायनो आङो दाख्लै जेदिनखालि जों मबाइल लायदों इदिनखालिनो बेखौ जोङो थाब गिदिर खालामनानै जों बिनिफ्राय फैसाबो बख'नानै गिदिर जाबाय नालाय गोसोबायदि हायो दायो बुरजा हायो दा बेहाय आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय दा स्र'नो दा नोंथांमोनानो नायदो बिनि बानो आङो बे दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो माने दोननोसै आरो नोंथांमोनाबो जाय आंनि भिडिअखौ बेखौ बिनि फैसानि बागै लानानै भिडिअ बानायदों नोंथांमोनाबो मोजाङै नायनानै मोजां साननानै नायबानो जाबाय नोंथांमोनाबो आरो खनसे भिडिअ लाबोबावनो हागोन बिनि रिसिप्टखौ नोंथांमोना नंखाय सानदोंबा आरो कमेन्टआव खोन्थाहर आरो आं खेनसेबाव फिन लाबोनो हाबावगोन नोंथांमोननो स' आं दिनै भिडिअखौ एसेखिनियावनो दोननोसै थेंक इउ